गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै वार्ल्ड पपुलेशन डे, दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोनहा रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। दिनैनि गाहाय रादाबाव जोङो मोननो हागोन। मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों क'क्राझार जिल्लानि सालाकाथियावहाय। 4 सुबुंफ्रा गोब्राबथार जखम जानाय जादों। बिसोरखौहाय गोब्राबथार जखम थासारियावहाय क'क्राझार आर.एन.बी. सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर गवालपारा जिल्लानि दुधनै खवालपारा गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसिनि मुंखौ फारियै महिनी बसुमतारी 24 बोसोरनि, बुरबारि बसुमतारी 49 बोसोरनि, हमेन बसुमतारी 50 बोसोरनि आरो बापकन बसुमतारी 16 बोसोरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अवेल टेंकारजों आरो सेन्ट्रजों सौग्रावनायनि जाहोनाव बे जाथाया जादों। गोब्राबथार जखम जानायनि जाहोनाव बिसोरखौ क'क्राझार आर.एन.बी. हस्पिटालनिफ्राय बङाइगाव हस्पिटालाव रिफार खालामबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बङाइगाव हस्पिटालाव बिसोरखौ गाहाम फाहामथाय होगासिनो दङ। मोनसे गोजोनथाव आरो मिनिथाव खौरां। नागालेण्डनि सासे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि थेमजिं इमना अलंआ गावसोरनि दोलोनि मोनसे मेलावहाय मिनिथाव राव बुंदों। बयजोंबो मोजां मोनजादों आरो बिथांनि बे बुंनाय बाथ्राया ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो दङ। गोबां सुबुंफोरानो सा सानजानि भारतनि मानसिफोरनि मेगनखौ फिसा फिसा होननानै बुङो, नाथाय बिथाङा बुंदों मेगननि नुथाया गोरा। फिसा फिसा मेगन सुबिदानि जाहोनाव गोबां गोलाव माबा मोनसे हाबा जायोब्लाबो गोरलैयै उन्दुखोमानो हायो होननानै बिथाङा बुंदों। आरो बेखौनो बिथाङा बुंदों फिसा फिसा मेगन जानायनि जाहोनाव मैलाफोरा खम हाबो, बिनि थाखायनो बेमारफोरनिफ्राय रैखा मोनो होननानै बिथाङा बुंदों। बे बाथ्राखौनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो, आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो शेयार खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। आंनि मेगनाबो फिसा फिसा, बिनि थाखायनो आङो बे रादाबखौ लाबोदों। गरेस्वरनि नावकाटा मोनसे दखानावहाय सिखाव खावनायनि फरायसा आफादनि मानसिफोरा 15 बोसोरनि हौवासा गथ'खौहाय गोब्राबथार बुदोंमोन। बे गथ'नि मुंखौहाय मिथुन कुमार होननानै मिथिनो मोननाय जादों। उनाव गथ'आ लाजिनानै गावखौनो बुथारनानै लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया गरेस्वराव जादों। दा 3 फरायसा आफादनि सुबुंफोरखौ हमनाय जाबाय आरो लोगोसे गरेस्वरनि दाफिले फरायसा आफादनि मावखुलिखौबो बन्द' खालामनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय आरो बर' बिसानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। टेनिस गेलेग्रा क्रिस्टि बर'नि थाखाय मोनसे गेदेरथार इउ.एस.ए.निफ्राय अफार फैदों। इउ.एस.ए. स्ट'नी ब्रक इउनिभार्सिटिनिफ्राय फ्रि फरायनो आरो गासै थानाय जानाय टिउसनफोरखौ होजोबनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला क्रिस्टि बर'आ 7 बोसोरनिफ्रायनो टेनिस गेलेनायखौ जागायजेनदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। 7 बोसोरावनो नर्थ इस्ट टेनिस फाउन्डेशन गुवाहाटीआव थांनानै गेलेहैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बियो इउ.एस.ए.नि $1474 रां हिसाबै अनसुंथाइ मोनबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला इन्डियान रां हिसाबै 1.54 crore मोननाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बियो 2011 मायथाइयावहाय निउ दिल्लीनि आर.के. नेशनेल टेनिस सेन्टाराव थांनानै ट्रेनिं लाहैदोंमोन। बिनि उनाव 2018 मायथाइयावहाय भारत हादोरनि जानानै गेलेनायावहाय एशियान डिभिजन फार्स्ट टेनिसआवहाय देरहासार जानानै भारत हादरखौनो मुंदांखा खालामनो हादोंमोन आरो वार्ल्डनि गासै मुलुगावनो 311 रेंक हिसाबै देरहासार जानो हादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मोनसे सोमोनांथाव खौरां। उत्तराखन्ड रायजोनि देहरादुनावहाय सासे आइजोखौहाय गंसे खारबाय थानाय गारियावनो फिसायनि लोगोफ्रानो गेंरेप खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फिसायाबो लोब्बा दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला खारबाय थानाय गारियावनो बिखौहाय गेंरेप खालामनाय जादों आरो हिन्जावनि पुलिसफोरनो फोरमायनाय बायदिब्ला 2015 मायथाइयावनो हाबा जादोंमोन। उनावहाय फिसायखौहाय 3 गथ' दंखायो होननानै मिथिनायावहाय नागारनाय जादोंमोन। बे जाहोननि थाखायनो
बिसाया गावनि लोगोफोरखौ गें रेप खालामहोदों होननानै पुलिसफोरनो केस होनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हिन्जावा मोनसे कम्पानियाव खामानि मावोमोन। खामानि जोबखांनायनि उनावहाय लामायाव गसंनानै दङमोन। उनाव फिसायनि लोगोफ्रा फैनानै न'सिम दोनफैनो होननानै गारियाव दैखोनानै उनावहाय गें रेपसो खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनो थाखाय नायबिजिरनाय खामानिखौ पुलिसफोरा जागायगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।